Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। नोंथांमोननि थाखाय मोजां खौराङा जाहैबाय नोंथांमोनहा जोंखौ दा पार्सनेलि कन्टेक्ट खालामनो हासिगोन WhatsAppनि गेजेरजों डिसक्रिप्शन लिंक होनाय दङ नोंथांमोनहा थांनानै लिंकआव क्लिक खालाम आरो जोंखौ कन्टेक्ट लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय आरो मोनसे मोजां खौरांबाव नोंथांमोनहा जुदि माखासे शर्ट कमेडि डायलगफोर रोङोबा एबा दङबा नोंथांमोनाव एबा नोंथांमोनहा देखायनो लुबैदोंबा जोंनि बे बर'टुननि WhatsAppआव हरनो हागोन। नोंथांमोनहा बेखौ टाइप खालामनायनि दरखार गैया नोंथांमोनहा लेखायाव लिरनानै कमेडिनि शर्ट डायलगफोरखौ लिरनानै खेबनानै लोगोसे नोंथांनि मुंखौबो हरदो डाइरेक्ट खेबनानै जोंनो WhatsAppआव फाथायहर नोंथांनि बे शर्ट कमेडि भिडिअखौ जोंनि बर'टुनाव देखायनाय जागोन। सम्पानि मिनिङा मा आदा एसेसो फोरमायहरदो। जाम्बालै नोंथांमोनहा जोंनाव सम्पानि मिनिंखौ सोंगासिनो सम्पाया मा बुस्थु सम्पा होननाय माने मा होननाय जायो। सम्पाया जेबो नङा सम्पाया जास्ट सिम्पोल बुस्थु नोंथांमोनहा बुजिनानै ला। सम्पा होननाय माने माबा मोनसे खामानि मावनो थांनाय एबा जाफुङै हाबाफारिखौनो सम्पा बुंनाय जायो। जेरै माबा मोनसे खामानि मावनो थांबाय साप'ज अफिसफ्रावनो साप'ज अफिसाव लोगो मोनबोआसै नै दा नों थाङै सम्पा जाबाय माने खामानिया जाफुङासै आरो नै बेखौनो सम्पा बुंनाय जायो। आरो नों साप'ज सोरखौबा लोगो हमनो थांबाय सोरखौबा लोगो हमनो थांनायाव नों सोरखौबा लोगो मोनासै एबा दस्रा जानांगौ दस्रा फेलेंस जाना होबोबाय नै बेखौनो सम्पा होनो माने खामानि जाफुङैखौनो सम्पा बुंनाय जायो आरो। बेनोमोन रायजो नोंथांमोन सम्पानि मिनिङा।